स' गाइस नै माबायदि दाउखौ दोनो नायलाय नोंसोरो बक्सआव बे फिसा फिसा दाउ आरोना बे बिदै दैनो जाथ'वाखै बिदै दैहांहां जाबाय जोख्लि जाबाय नै बक्स बे बक्स नै दा हराव फुजा दंलै जोंनियाव कम्पानियाव बे कम्पानियाव आरोना सान्ति फाराग होनो बे कम्पानियाव दा हराव फुजा दङ दा फुजाखौ आङो भिडिअ रेकर्ड खालामना हगारगोन आं सानदोंमोन लाइभ होनो सानदोंमोन नाथाय लाइभआव माथो आंना मबाइला माने बारा सापर्ट खालामा बहुत प्रब्लेम होयो नोंसोरो लाइभखौलाय हगारनो जागोन जानोबो हागौ आङो नाथाय नांथा जागोन आरोना एसे नांथा नोंसोर नायनायाव एसे प्रब्लेम जानो हागौ दायो नै आसामावबो बिदि खुलिना होबा हामसिगौलै जों बाहेरायाव फैनायखौ बहुत माने फैलानो आसामाव बिदि खुलिबाथाय आसामाव मानो खुलिना होआथाय दाबो मालिकफोरा गिदिर मालिकफोरा खुलिना होबा जासिगौमोनलै बहुद बांबाय बर'फ्रा बे दाउ फार्माव फैनाया बहुद साग्लोबफैबाय आसामनियाव जेसेबां मानसि दं समान मानो दंफैयो दाउ फार्माव मा जागो बेफोरबायदि खामानि होबा आसामाव जुदि मोनोमोनब्ला बहुद खम फैगौमोन माने मानसिफ्रा स' गाइस नोंसोरो बेफोरबायदि बे भिडिअखौ माने शेयार खालामना हो आरोना जाहाथे गोजान माने गिदिर मालिकफोरनाव मोनदों माने जोंनियाव माने बर'फोरनाव बहुद माने एक्सपिरियेन्स जाखाजोब्बाय माबायदि दाउखौ अपेन खालामो माबायदि दाउनि बिदैखौ खनो नैबेयाव नै दाउआ नै दाउदै गोलै बेजों ओरै दाउदैया दैबाथाय बेजों दाउदै दैबाथाय ओरैजाय फैनानै नैयाव नांथाफैगोन आरोना ओमफ्राय दाउलानिफ्राय बोरै सेमनखौ बरनो दाउलानिफ्राय जेनेबा सेमन होनो आरोना दाउनिफ्राय गुफुर बिदिनो बरननानै दाउजोनाव सोयो बहुद माने बर'फोरा दंफैयो नालाय बहुद माने मावनो गोरोङानो माने बहुद जाखाबाय आरोना ओंखायनो माने होबानो जासै आरोना बेफोरबायदि कम्पानि खुलिनानै होबा जासै जों माने बेफोराव मावनानै थागौमोन जों माने जेबो माने गिदिर रोंगौथि गैया नालाय गिदिर रोंगौथि नाङा बेयाव फरायनाय डिग्रि नाङा नालाय बेफोर खामानियाव ओंखायनो जायफोरा माने बेखारफोर दङ बेफोरो माने बहुद माने बेयाव दंफैयो नालाय आसामाव जुदि खुलियोमोनबा आसामाव बिराद माने मावनानै थागौमोन आरो गोम थागौमोन दा मालाय जायगायाव फैनानै माने सैमाफोरबायदि रायजानांगौ मानांगौ थेवबो माने मावनानै थानांगौ जायो मानो होनोब्ला जोंनि आसामाव माने गैयानोब्ला बेफोरबायदि खामानि मोनोब्ला जों मानो फैनोमोन जों आसामावनो थागौमोन जों आसामावनो मावगौमोन जों बाहेरायाव फैनायखौ बाजायो जोंनि गिदिर गोलाव मानसिफ्राबो बाजायो बुजायो नाथाय जोंबो मानियो आरोना बुजायनायखौ जोंबो बुजियो नाथाय मोनसे खोथा खामानियानो गैयाब्ला जोङो गामियाव खामानियानो गैयाब्ला जों फैनांगोन ना जों गावनि उदै थाइसेनि थाखायथ' फैनांगोन जों गाननाय जोमनाय जोंनि फैसानि नांगौथिनि थाखायथ' जों बाहेरायाव फैनांगोन ना ओमफ्रायो खामानिया दंनाया गामियाव नाथाय हाजिरा मोनो बिदिनो सप्तासेयाव सानसे साननै मोनो नाथाय बेजोंथ' जायाना बेजों जोङो थांनानै थानो हायाना ओंखायनो जोङो गावनि उदै थाइसेनि थाखाय गावखौ माने बिदिनो दाहार बायदिसिना नाङो नालाय बिदिनो गावनि बिदा फंबाय सोरखौबा फरायहोनाय मानायनि थाखाय जोङो फैसा बुथुमनो थाखाय मालाय देशाव फैनांगौ बहुद बिदिनो फैयै बांनो हमबाय ओंखायनो बेफोरबायदि कम्पानिखौ जुदि गामियाव खुलिना होयोबा बेयाव साग्लोबफैनाय मानसिफ्रा गासैबो माने थागोनखौ आं आसा खालामखायो आरो थाखागोन आंबो थागोन फैया बिदि बाहेरायाव मानो होनोबा फैनोनो दरखार गैला बिदि खामानि मोनोब्ला बिदि पारमानेन्ट जुदि सोलिबाय थानाय खामानि मोनोब्ला जों बिदेशि जायगाखौ गायानो जों गावनि आसामावनो जों आसामखौनो जाय मानसिया खुलियो बेखौनो बिनिनो मोजां खामानि मावनानै बिनिनो जोङो बेखौनो फोथांनानै बेखौनो इसोरबायदि मानिनानै जोङो माने सोलिनानै थागोन आरोना जों बिदि गुबुन जायगायाव मानो फैनो मानो गुबुन जाथिनो मानो धोनि खालामनो जों मानो मावहोनो मानो मावनानै मानो मालायखौ फेदेरनो जों जुदि आसामाव खुलिना होयोबा जों आसामावनो मावगोन जों आसामनि मालिकखौनो मालिक खालामगोन जों आसामनिनो सुबिदाखौ खालामगोन आरोना जोंनि बर' गामियाव जुदि खुलिना होयोबा जोबोद माने रोजा साबायखर थागौमोन स' गाइस दा बिदिनो 7था समाव फुजा जागोन नालाय आङो माने फुजायाव भिडिअ शुट खालामनो हागौ नोंसोर मा फुजाथाय बिदिनो दा फुजा जाबासो मिथिगोन आं शुट खालामनो हायोबा खालामगोन ओमफ्राय बिसोरनाव माने शुट खालामलाबायनो होआ नालाय प्रब्लेम जायो नालाय ओंखायनो माने आं खालामनो हायोबा खालामगोन आरोना दोनथ'नोसै एसेनोसै